बहुत दिननि उनाव बोसोरनि फार्स्ट लकेल लाफा ओंख्रि मोनजानोसै सेकिटिन जानाय नै बायसनफोरबो नै जानाय फिसा फिसा दं लाइ गामिनिफ्राय लाबोनाय नै बिदि फिसा फिसा ग्रोब ग्रोब माने खानलु खालाम नै ना लकेल नै बहुत माबा माबि हरदो नैबे लाफादो बेयाव खावसे थाबाय बेखौ खावसे खारै संसिगोन नैबे जाबाय थावनि फिथा नैबे जाबाय मा होनो लाफाया बेखौ खावसे खारैजों संसिगोन नादो नाखौ बेखौलाय ओमफ्राय नै बेदर ना होनना एसे बेदराबो नै बेदर गोरान दाउ लकेल बुरजाथारखा दाइखौ आलुदो गोरान दाउ होनसै बेबो नाया नादो लाफा खारैदो मा होनदो नाखौ नै नादो मैगं खारैदो लाना फैबाय खर'खौ होनबाय मा होनो मुरि खनजाना मा होनो नाया नै रौ एसे आधा केजि जानायमोन मासेयाव किल'सो लाना फैबाय नादो मैगं खारैदो ओमफ्राय नै इखौ दा हराव जासिगोन हिनजावा सानाव दिनै समबार नालाय निरामिस जायाना ओमफ्राय लाफा खारैदो आरो खनसे देखायबावनोसै ना मैगंखौनो बिराद फसायनाय मोनखाबाय नै मुथायाव 10 थाखा खरि बायना लाबोदो ओमफ्राय नै लाबग्राया फिल्म नायनायाव बेस्थ' ओंखायनो सोर लाफा खारै मैगं जानानै मोजां मोनो बेखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो नै फिथाखौबो सोर जानानै फिथा थावनि फिथा बानायना लाबोग्राखायनो फिसौलाया बिबैनि नामखौ आबै फिथा दोनदो न'निखौ आबै फिथा होनो बेनिफ्राय आरो मा होनो बिमालानिखौ ना इसोरनाव ना फिसारि फुख्रि दं नालाय बेखौनो मोनजायो नालाय बिमालानि बिबैखौ आबै फिस दोनदो फिस माने ना आबै ना आरो बेदरखौबो सोर जानो लुगैदो लकेल लाफाखौ होननानै सोरना खुदै गदै एसे कमेन्टफोराव फोरमायहरलायदो बेबायदिनो बहुत गोबावनि उनाव दिनै लोगो दिनैसो भिडिअ होनाय जाबाय बयबो अननानै लाइक खालामनानै हो भिडिअखौ लोगोसेनो माबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनो एसे कमेन्टआव फोरमायहर बाय बाय मोनबाय स्लुबेन जालायनोसै आलु बाथोन ना खर' नै इयाव एसे आयना खिथिनाय माबायदि नुयो बोलिलायनायखौ खिथिनाय नैबे ओमफ्राय मैद्रु नै खारै नै लकेलफोरा बिदि फिस्ला जायो आरो माबायदि ओंखारा